खुलुमबाय नोंथांमोन। बड'लेण्डनि सिङाव थानाय दै बानाखौ नोंथांमोना नाहरदो। जोबोद खस्थ'नि गेजेराव बड' फिसाफ्रा गोलैनानै दं आरो बेफोरबादि जाबावनाय दै बानानि थाखाय गोदाव सोराव जानांबाय, बयबो न' गारनो ओंखारनांबाय। दा आं ससेखिनिखौ दिन्थिनाय जाबाय, बेखौनो नोंथांमोना नायदो। आं जोबोद दुखु मोनदों आंनि सायाव, आंनो आं दुखु मोनो, मानोना नोंथांमोनाबो नायनो हागोन। दाउ अमा फिसिनो हाला, मोसौ बोरमा फिसिनो हाला, जेरावबो गांसो मोनला, बिफांनिफ्राय गांसो दानै दानै जाहोयो। जोबोद खस्थ'आव दं आरो बर' फिसाफ्रा, जेनाखि जेरावबो खारनानै थाहैनाय माबानाय, अनेकथा रोखोमनि न' गारनानै थाहैनाय, जायगा नागारनानै, बेफोरो बिराद खस्थ' गोलैनानै दं। दा आङो लोगो सासेजों फैदों। दा फेन्दासिम जायो दैयानो, दै बारगासिनो दं, जोङो नायदिंगासिनो दं। जोबोद खस्थ'आव गोलैनानै दं। नाय नोंथांमोन, जोबोद दुखुनि बाथ्रा। औवा बिमा बिफां लाइफां, जिखुनु बिफां लाइफांफ्राबो लोमजोबलायबाय। ओरैबो गारिफ्राबो दहाय एसे सिगांथ' लामायानो लोमबावनायमोन, गारि मथर खारनो हायामोन नोंथांमोन। बेफोरबायदि खस्थ' जोबोद भुगिनानै थानांबाय बर' फिसाफ्रा। फैद'। बेफोरखौ एसे सरखारफ्राबो नाहरनांगौ, रेसन पानि हरनांगौ, बायदिसिना साहायज्य खालामहरनांगौ। बेफोरखौ साननानै नायदिंनानै सोंनांगौ, जानाय लोंनायफोर दंना गैया, बेफोरखौ आं आसा थायो। बेहायनो आं फोजोबनाय जाबाय, गोजोन्थों।